खुलुमबाय नोंथांखौबो गोदान मोनसे भिडिअ खनसेबाव बर' हरबाय लोगोफोर ओमफ्राय दा आं मेगि साहा फुदुंगासिनो आरोना नोंथांमोनबो एसे देखायलांसै नै फिसालानो मेगि रुदों आरोना आङो ओरैनो माबा होनानैल' जाबायानो मा होनो दै मस्ला मेगिखौ होनानै हो दै ओमफ्राय नै ओरैजा साहा फुदुंदों आरो जाथ'वाखै दासो सिनि सापात होखांबाय आं गाइखेरखौ फुदुंग्रोनानै आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ नायलांदों नोंथांमोना आंजों लोगोसे लोगोफोर साया जाबाय आरोना ओमफ्राय नै ओरै मेथाइ बेजों जानोसै साहाखौ लोंसै जों मेगि जानाया गोलैजोब्बाय नै जोंहा साहा लोंसै मेगि जाग्राफ्रा सामुसावनो थाङाखै आरो गावनाव आयु मालाय होनायखौ जाबावलाया ए जादो जादो दे लोंदो दा माइरं जावदों जोंहा हामा माइरंनि गैया आलाय सिलाय खालामजोब्बाय आखाइ गिसिजों लोगोफोर अमा बिथै अमा बेदर नायदो ओमफ्राय नै बिखा एसे आरोना आलासि फैनो नागिरदों जोंहा आइ फैनो नागिरदों आरोना ओमफ्राय नैबेखौ आं दा एसे रुस्रोनोसै ओमफ्राय नैबेखौ अमा बिगुरखौ एसे माबादों आरोना दहायो मा होनो सोरबास्राङाखै अमा बिगुरखौ एसे माबानानै सावस्रेमदों आरोना एसे खोमोन एसे दंमोन नालाय ओमफ्राय बेखौ सावस्रेमदों नै लोगोफोर नै अमाखौ रुनोसै आरोना आङो अमाखौ रुनानै लाग्रोनोसै लोगोफोर आंहा बेदरा गोदौबाय आरोना नै खांनोसै आं बेखौ आयु गलांबाय दरसे गैला बेदरखौ सुनानै लाखाबाय आरोना माबानानै सुनानै लाबाय ओमफ्राय नैयो बिथै ओमफ्राय ओरैबो पियास ओमफ्राय नै आलौ सामब्राम गुफुर हाइजेंखौ देनो दोनदों आरोना आङो ओमफ्राय नै सारायखौबो जानखाबाय ओरै दुंसि ओमफ्राय दा आं थाव होनोसै आरोना एवखानोसै साराया दुंबाय आरोना लोगोफोर आं दा पियासखौ होना होनोसै आदै हाहाखौ बेरंखा लोगोफोर आं दा बेदरखौ होनोसै आरोना नै सामब्रामाबो खामबाय ओमफ्राय दा बेदरखौ होना होनोसै हांखौ थानोसै आं दसे दा गरम मोनबाय आंखौ माबायदि खालामगासिनो Abi nama mesti, ha? Tanda. Tanda? Tanda hulung baca ini nama. Nunggu nengani tanda lo. Tanda. Pura abi ya? Abi ya mana nih? Abi tanda abu. Abi ya tanda abu gendong. Lah abu tanda. Abu ya. Lah abu ya. Abu ya. Lah abu ya. Bikaku mama bitiku konser na logofer. Nih yang na ye kedubai. Betura kedua sini berapa ini? Per bitiku bayar nange. Kesin zabe bikin nani. Hai, hai. Hai. Đây logofer. Betura ngamun bayar na. Ini seru sih, sakit nih sih, turun sih. Mana hensya? Turun sih sakitan sih yang lebih berni. Macam sih mana songkrekku naik keren sih. Mata hai bop pila. Này lực rồi, sakit này thản chăng? Nang kata baik songkre bang.
जाबाय लोगोफोर आंना बेदरा बन्द' खालामबाय आं सांनै लोगोफोर इसोरजों एसे इसोरजों इसोरबो दसे होनसै साखिनाया जागोन नै बेदर जानोबा मा जादों इसोर नै बेदर जानोबा नै नै फैदो फैदो नै नङाबा आं जानोसै र' नों बिखाखौ जा आं मेजेमखौ जानो दे माखौ लोंदों होनो हां फै फैदो फै मोनजाफेराखै नोङो बेफोरखौ मानो खाथियाव दोनदों थ' थुरा जाबाय गोलैनो लुगैदों थ' दाबाथ' नुवाखै इसु फै जाबाय ओइ आबै फैबाय इसा आबै फैबाय फैनाय एसे दे दुगैखांबाय नै जोंहा लोगोफोर दुगैखांबाय नै दुगैनाया दैयाव दुगैबाथाय एखेबारे खिनो रोङा दैयावल' जाबाय थाग्रा दुगैखांबाय साफा जाबायना जायाखै साबोन फुनाया फैयो साबोन फुनाय आलासियानो दाबो सफैला आरोना लोगोफोर मा इसिबां गोबाव जाखो जिनो नेगासिनो आरोना दाबो सफैला ओमफ्राय आं दा नै लामासिम फैदों आरोना नायनो थाखाय फैदोंना फैयाखै नुहुरा होननानै ओइ नै इसा थांबाय इमान इदि इमान नेबाय इसिबां आन्दायदों होननानैसो थांनो दासो सफैबाय जोंहा आरो फैनो रोङाबा मानो फैगासिनो होनगासिनो नोंखौ ओंखायनोथ' बे अट'खौ नेबाय थानो हाया ना लाइन गारिजों जायखिजाया बर' बाजारसिम फैनानै मा होनो बैजों बेलेग गारि मोनखायोना बेफोराव फैबानो जायो नेबाय थायो नै जोंहा सफैबाय दासो बेसेबांबा 1:30 जालायबाय 10:30 10:20 ना मा ओंखारबोनाय ने दासो नै लोगोफोर दासो सफैबाय बेसेबांबा होथेयाबानो जायाबा नै बे खारलाङो लामाखौ खारलांनो मनाखौ नायनोसै एसे मा लाबोदों मा लाबोआखै नै लोगोफोर थान्दा नै बाबा नों लोंग्रा थान्दा लाबोदों मा फिसा एक्सट्रा लाबोलायदों नै नोंनो अरेन्जनि ओमफ्राय नै अबे मासेखौ लोंगोन ओमफ्राय नै बे गाइखेर सेरसे गाइखेरा ओमफ्राय नै फाथै गंगार मस्ला ओमफ्राय ओइ सिङाव साम' दं साम' खेवबाय थाला आङो दा साम' ओमफ्रायलाय मा इमा नायनोसै बेसिनि नै मेथाइ मिस्टि इलाय मा भुजिया गैया स्कुलाव थांदों भुजिया स्कुलाव इलाय मा ओमफ्राय नै बे प्लास्टिकआ खारै जानोसै फैनो रोङाबा मानो फैयो होनगासिनो नोंखौ आदैनानै अबेखौ लोंगोन नोंलाय अबे मासेखौ लोंगोन गिदिरखौ लोंगोन ना फिसाखौ लोंगोन फिसाखौ बाहाब नों खेवनो हालायो आरो मा होनदों ओरैबो दासो जावखांहांबाय आरोना जावखांबायानो एसे नैखौ जावनो नागिरदों नाय बाबा हुइ आहासो नै दाबदे लोगोफोर गाइखेरखौ गावजानो गिनानै जि मोनफैस्लाब मोनै आथुर फुदुंबाय आरोना आङो ओमफ्राय नै जाखांनानै थरसे दंबोयो बेखौ दोनबाय आं दै होनानै नङाबा जा मोस्रोम जाखाथारो जोंनाव ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन